इउनिभार्सिटिनिफ्राय गोजानाव थाङा जेब्लासिम जोङो गोदान भाइस चेन्सेलर लोगोसे गोदान भाइस चेन्सेलर लोगोसे गोदान गथ' मोननो हाया अब्लासिम आं समाय लायो बे इउनिभार्सिटिखौ माब्लाबाबो जौगानाय नङा लोगोसे बिथांमोना माब्लाबाबो जोंनि बे रिजननि फरायसुला बिथांमोननि थाखाय साननाय नङा मानोना बिथांमोननि साननाया बेनो जे बिथांमोना साख्रि मावनो फैदों साख्रिखौ मावगोन नाथाय जौगानायखौ लाबोनो बेखौ साननाय माब्लाबाबो गैया जोंहा दिनै गोबां जौगानायनि हाबाफारि जानानै दङ बेफोरखौनो बिथांमोना दिनै एप्रुभेल खालामनानै होआ दिमान बादियै बिथांमोनखौ थाबैनो बोखारनांगौ आरो लवार आसामाव बे मोनसेल' गोजौ सोलोंथाइ दा बे सोलोंथाइयाव बिथांमोननि केरियारा बेवहाय जोबथानाय बेबादि खालामनानै होनाय जादों दा बेनि थाखाय जोङो गोबां माने खस्थ' खालामनानैबाबो जोङो न्यायखौ खौसे मदद होलांगोन दा बेखौ बुंनानैनो आङो बयनोबो आंनि अननाय मोननाय थाबाय बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि क'क्राझार जिल्ला कमिटिनि बे समाव Immediate removal of vice chancellor. Immediate removal of vice chancellor. We demand immediate expulsion of Dr. Omita Borua. We demand immediate expulsion of Dr. Omita Borua. Our demand is legal demand. Our demand is legal demand. नांगौ थार बिजिरनाय मोनाब्ला जों जिराया Our demand is legal demand. Our demand is legal demand. Our demand is legal demand. We demand immediate expulsion of Dr. Omita Borua. We want justice. We want justice. थाबैनो बोखारनांगौ गथ' कमिसनखौ थाबैनो बोखारनांगौ Immediate removal of vice chancellor. Immediate removal of vice chancellor. We demand immediate expulsion of Dr. Omita Borua. Our demand is legal demand. Our demand is legal demand. जोंनो नांगौ थार बिजिरनाय जों जिराया जोंनि दाबिया थार दाबि जोंनि दाबिया थार दाबि We want immediate high level inquiry. We want immediate high level inquiry. कमिसनखौ थाबैनो बोखारनांगौ दसे सम जिरायनानै खावलायदों অসম বহিবৰ কাৰণে মই सबको अनुरोध জনাইছো আমি ইয়াত বিভিন্ন ব্যক্তিসকল আছে মই সকলোকো সময়টো চাই কোনোজন ব্যক্তি ৰাখিবলৈ কাৰণে অনুৰোধ জনাব আগবাঢ়িছো মই আমাৰ এই আজি কাৰ্যসূচীৰ লক্ষ্যমণ্ড ৰাখি আজি বক্তব্য ৰাখিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাম নমস্কাৰ নিখিলপুৰা ছাত্ৰ ইউনিভাৰ্চিটি আণ্ডাৰত থকা বিভিন্ন কলেজৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকল সকলোকে সান্তাল উচ্চ ইউনিয়নৰ পৰা আপোনালোকক অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ। যি বিসংগতি হৈছে এয়া প্ৰথমতে জগৰীয়া বেছি আৰু ৰেজিষ্ট্ৰাৰৰ
কারণ আমি দেখি যাবলে পান কিন্তু কত দুঃখের বিষয় যে আমি যে হায়ার স্টাডির চিন্তা পরিবর্তে আমি আন্দোলন কার্যসূচী লব লগা হয়েছে কারণ বিভিন্ন জেলাত এতিয়া বহুত ইউনিভার্সিটি হায়ার স্টাডি ডক্টর ইঞ্জিনিয়ার মেডিকেল কলেজ বহুত তেনেকুৱা অনুষ্ঠান কেৰালাৰ পৰা ষ্টুডেণ্ট আহিব নৰ্থ ইণ্ডিয়াৰ পৰা ষ্টুডেণ্ট আহিব দিল্লীৰ পৰা গুজৰাটৰ পৰা ষ্টুডেণ্ট আহিব ইয়াতে যি কাৰ্যসূচী হৈছে বা কাৰ্যসূচী আন্দোলন কাৰ্যসূচী লোৱা হৈছে আমি ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ পৰা অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ কাৰণ আপোনালোকৰ জীৱন মাত্ৰ এবাৰ 22 बोसोरनैयावहाय इउनियन बडियावहाय आङो बोसोरनै थोमसावो आङो इउनियन बडियाव बाहागो लानायलाय ओरैबायदि खस्थ' मोनबाय जाय खस्थ'खौ जोङो जिंदगी जिउआव माब्लाबाबो बावहैनाय नङा जाय खस्थ'खौ जोङो जुजिनांदोंमोन जाय खस्थ'खौ जोङो थांनानै थानायावहाय मोनदोंमोन बे खस्थ'खौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव माखासे फोरमायनो सानदों जेरै जेब्लायबो जोंनि इउनिभारसिटियावहाय नोंथांमोना नुदों जेब्लायबो रिजाल्टनि प्रब्लेम एग्जामनि प्रब्लेम फर्म फिलआपनि प्रब्लेम गासैयावनो प्रब्लेमानो प्रब्लेम नाथाय बबेनिफ्राय जायो गासै प्रब्लेमानो जायो मेनलि जोंनि कन्ट्रल एग्जामिनेशन्सनिफ्राय गासै प्रब्लेमनि गुदियानो जाहैबाय जोंनि कन्ट्रल एग्जामिनेशन सार डक्टर अमिताभ बर'निफ्राय जाजोबो आरो बे प्रब्लेमखौ सापर्ट खालामो सोर बे प्रब्लेमखौ सल्युसन होनो नागिरा नाथाय सापर्टसो खालामो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइसाम लाडु सिं आङो निश्चय आंनि पार्सनेल लाइफखौनो बुंनो सानो जेब्ला जोङो रिजाल्ट दाबि खालामो रिजाल्टखौ जोङो सम मथे मोना जोङो रिजाल्ट मोनो नाथाय जोङो ग्रेड सिट मोना थिग बेबायदिनो आङो आंनि एक्सपिरियेन्सखौनो बुंनानै नोंसोरनि एक्सपिरियेन्सखौ रुजुनो सानदों आं जेब्ला जों फार्स्ट सेमेस्टारनि रिजाल्ट मोनदोंमोन रिजाल्ट मोननायनि उनाव मास मोननै मोनथामनि उनावसो जोङो मार्कसिट मोनदोंमोन बे समाव आंबो मोनसे स्कलारशिपनि थाखाय आङो सेलेक्सन जादोंमोन 25,000नि थाखाय नाथाय इउनिभार्सिटिखौ जोङो एसेबां फर्स खालामदोंमन फर्स खालामै जोबनायाव अब्लाबो जोङो मोननो हायाखै अब्ला साननानै नाय जुदि आंनो सासे इउनियन बडिनि जानानै आरो दिनै सासे जेनेरेल सेक्रेटारि जानानै आंनो बेसेबां दुखु मोनदों अब्ला साननानै नाय जोंनि फरायसुला बिथांमोना दिनै फेल जाबाय बेक जाबाय बिथांमोननि जिबना मा जागोन बिथांमोना मा सानदों थिग बेबायदिनो जोंनि इउनिभार्सिटियाव जेब्लानो मोनसे नङा मोनसे सेमेस्टारनि रिजाल्ट होयो अब्लानो जोङो गुड निउज खोनानो मोनो गुड निउजआ जाहैबाय जोंनि फरायसुलि बिथांमोना मानो जोंनि इउनिभार्सिटिखौ गारनानै खारो We have deep pain within us, okay? We feel the pain. We are the students. Therefore, we can only understand what is within us, what hides in our heart. Because, like, whenever there is a declaration of result, we always get the bad news for everyone. That many of us, many of our friends, many of our students' friends, even my friends, whom we know personally, they even left the university. They said that the only reason is that the university will never give good result for them. That is the only reason. There are so many reasons that are taking into the university, that are forcing the students to leave the university and go elsewhere, where they will not get employed, where they have to get employed on some other works, or daily basis or some other works. बेनिखायनो जों दिनै खौसेथियैनो स्टुडेन्टफ्रा जेरै सिगांनिफ्रायनो जोंनि लिंहरनायाव फैदोंमोन थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे लिंहरनायाव नोंसोर खौसेथियै जयैनो गासै फरायसालिफोरनिफ्राय नुजाथिफैदों बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो जेब्लासिम जोङो जोंनि इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइसाम लाडु सिं लोगोसे जोंनि इउनिभार्सिटिनिनो कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन डक्टर अमिताभ बर'आ बिथांमोनखौ जोंनि इउनिभार्सिटिनिफ्राय होखारनो हाया आं समाय लायो स्टुडेन्टनि सिगाङावहाय मानोना आंसो मिथिगौ बेसेबां खस्थ' मोनदों आं जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि इउनिभार्सिटियावनो इउनियन बडि अफिसबो गैयामोन खस्थ' खालामै बेसेबां खस्थ' खालामदोंमोन माब्लाबा गुबुन कलेजनिफ्राय इउनिभार्सिटिनिफ्राय गुबुन दैदेनगिरि बिथांमोना फैयोमोन लोगो लाफैयोमोन जों मा खालामोमोन बबेबा केन्टिनाव बबेबा दखानाव बबेबा क्लास रुमफोराव जोङो खस्थ' एसेबां खस्थ' खालामै जोङो मिटिं खुंनाङोमोन जोङो बिदिनो गुबुन खस्थ' खालामनानै जोङो बिदि प्रग्रामखौ खुंनाङोमोन बेबायदि गोबां इउनिभार्सिटि डेभेलपमेन्टनि थाखाय बिथांमोना साना आं बुङो जेब्लासिम बिथांमोना जोंनि इउनिभार्सिटिनिफ्राय गोजानाव थाङा जेब्लासिम जोङो गोदान भाइस चेन्सेलर लोगोसे गोदान कन्ट्रल मोननो हाया अब्लासिम आं समाय लायो बे इउनिभार्सिटिखौ माब्लाबाबो जौगानाय नङा लोगोसे बिथांमोना माब्लाबाबो जोंनि बे रिजननि फरायसुलि बिथांमोननि थाखाय साननाय नङा मानोना बिथांमोननि साननाया बेनो जे बिथांमोना साख्रि मावनो फैदों साख्रिखौ मावगोन
नाथाय जौगानायखौ लाबोनो बेखौ साननाय माब्लाबाबो गैया जोंहा दिनै गोबां जौगानायनि हाबाफारि जानानै दङ बेफोरखौनो बिथांमोना दिनै एप्रुभेल खालामनानै होआ स्टुडेन्टनि जौगानायनि गोबां फसंथानफोर जानानै दं बेफोरखौनो बिथांमोना दिनै जोंहाय एप्रुभेलखौनो खालामनानै होआ अब्ला साननानै नाय बिथांमोननि खर' मेलेमाव मा दं एम्फौसो दं नामा साननो हाया नामा स्टुडेन्टनि थाखाय स्टुडेन्ट इउनिभार्सिटिया मोनसे अट'नमास बडि इउनिभार्सिटिया मोनसे अट'नमास बडि बिनिखायनो बिथांमोना मोनसे रोखोमनि रुल्स एबा अर्डारफोरखौ इउनिभार्सिटियाव खालामनानै लानो हायो जुदि बिथांमोना गोसो दङब्ला गोबां रुल्स आरो रेगुलेसनफोरखौ जायखौ खालामोब्ला बे एरियानि बे रिजननि जायगानि जौगानायनि थाखाय बिथांमोना मावनो हागोन बेबायदि रुलफोरखौ बिथांमोना खालामनानै होनो हायो नाथाय बिथांमोननि साननायानो बेलेग बिथांमोननि साननाया धर्मा जागोन साख्रिखौ मावगोन थांफिनगोन नाथाय जे रुल दं बेखौ फल' खालामगोन बेल' बिदिजों जाया इउनिभार्सिटिया राइट्स दङ गोदान रुलखौ बानायनानै जौगालु हाबाफारिखौ मावलांनो थाखाय आरो बिथांमोननि साननायाबो मोनसे थारैनो बुंनो सानदों बयनिबो सिगाङाव बिथांमोना जेब्लाबो बुङो जेब्ला रिजाल्ट डिक्लेयार खालामो बिथांमोननि साननाया माब्लाबो स्टुडेन्टआ 100% पास जानो हाया जों जानो हागोन ना हाया हायो दा बयबो हायो ना हाया जों पास जानो जाया जानो गोसो दंना गैया दङ दा बिथांमोननि साननाया बेनो माब्लाबाबो स्टुडेन्टआ 100% पास जानो हाया कर'नानि समावनो लकडाउननि समावनो बिथांमोना बुंदों 60-70% पास जाबाय जथेस्थ' बेथ' बाथ्रा नङाना बेखौ साननो हायाना बिथांमोननि खर' मेलेमावहाय साननाय मोनसे सोमजियाखै दासिमबो जोंनि रिजननि थाखाय बेनिखायनो जेब्लासिम जों बेयावहाय जेब्लासिम बिथांमोना बेयाव थागोन बेनिखायनो जोंनि इउनिभार्सिटिया गोजौआव थांनाय नङा नाथाय जोंनि इउनिभार्सिटिया जेब्लासिम बिथांमोना थागोन गाहायावसो थांलांगोन गाहायसो जालांगोन बेनिखायनो समनि आंखाल गोबांथार बुंनांगौ दंमोन गोबां बुङालासे आं बेखौनो बुंनानै नोंथांनि सिगाङावहाय हाई लेभेल इंक्वायरि and the anomalies of the result of UG third semester and the Bodoland University. बे गिबि दाबियानो जाहैबाय नोंथांमोननि UG third semester नङा दे बे दाबिया जाहैबाय सिगांनिफ्रायनो जाबोबाय थानाय जोंनि समावबो जोंनि इउनिभार्सिटि पिजिनियावबो जानाय डिग्रिनियावबो जानाय जाय प्रब्लेमफ्रा दिनै बांसिन जानायलाय जाय प्रब्लेमखौ हमथानो हायैनि थाखाय रागानि थाखाय दिनै स्टुडेन्टफ्रा ज' जानानै बेफोरबायदि धर्ना लानो गोनां जादों इउनिभार्सिटि गेटखौ सिफायनो गोनां जादों इउनिभार्सिटिनि सिङावनो सम्पतिफोरखौ एसे हमथानो हायै रागा देखायनो गोनां जादों অতি দুঃখের বিষয় যে আমি যে হায়ার স্টাডির চিন্তা পরিবর্তে আমি আন্দোলন কার্যসূচী লব লগা হয়েছে কারণ বিভিন্ন জেলা এতিয়া বহুত ইউনিভার্সিটি হায়ার স্টাডি ডক্টর ইঞ্জিনিয়ার মেডিকেল কলেজ বহুত তেনেকুৱা অনুষ্ঠান ষ্টুডেণ্ট আহিব নৰ্থ ইণ্ডিয়াৰ পৰা ষ্টুডেণ্ট আহিব